खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो सुइस भारत मिशननि मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों दे लोगोफोर। नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ दासिमबो जुदि साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर, लोगोसे लाइक आरो शेयारबो खालाम। दिनैनि आपडेटआनो जादों जाय बिथांमोना सिगाङाव सुइस भारत मिशन अर्थात टयलेटआव एप्लाइ खालामदोंमोन दै, बे बेसेबांनि टटेलि 12,000 जाय बिथांमोना बे टयलेटखौ एप्लाइ खालामदोंमोन। बे एप्लाइ खालामनायनि जि टयलेट, बे टयलेटखौ नोंथांमोना मोननो थांगासिनो दं दे लोगोफोर। दाना बेखौ नोंथांमोना मोननायनि सिगां नोंथांनि जि अनलाइन खालामनाय, बे अनलाइन खालामनाया रिजेक्ट जादोंना एप्रुभ जानानै दं, बेखौ नोंथांमोना बोरै नायदो लोगोफोर। बेवहाय गिबि किस्ति हिसाबै नोंथांमोना मोननो हागोन 9,000 खरै नोंथांमोना मोननो हागोन दे फार्स्ट किस्ति। सेकेन्ड किस्तियाव नोंथांमोना 3,000 खरै मोननो हागोन आरो लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। दानिया नोंथांमोना बे सुइस भारत मिशननि जाय बिथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनानै सिगाङावनो दोनदोंमोन दै, बे लिस्टखौ नोंथांमोना बोरै नायनो आरो नोंथांना एप्रुभ जादोंना रिजेक्ट जादों। मानोना जोङो टयलेटनि जे राङारि अनसुंथाइखौ, टयलेट बानायनो राङारि अनसुंथाइखौ जों मोननो थांगासिनो दङ। बेनिखायनो नोंथांमोना बेखौ बोरै नायो आं बेखौ दिन्थिलांनि आरो लोगोफोर। दानिया गिबियावनो गावनि मबाइल फननि गुगोलाव बेवहाय नोंथांमोना नैबेखौ सार्च खालामनानै होदो लोगोफोर। आं बेखौ सार्च खालामनानै होनोसै। SBM रिपर्ट, बेखौ सार्च खालामनानै होदो लोगोफोर। बेखौ सार्च खालामनानै हो। बेनि उनाव नोंथांमोना नैबे गाहायनि जि लिंक, गाहायनि नैबे सुइस भारत मिशन नैबेयाव ग्रामिन, बेयाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै हो। गाहायनि लिंकआव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस श' जागोन। श' जाखांनायनि उनाव नोंथांमोना बेखौ बोखोलांखांनायनि उनाव नोंथांमोना नैबेयावहाय होनो नांगोन दि नैबे सेकेन्डनि जि अपसन एप्लिकेसन फ्रम IHSL डासबर्ड, बेवहाय नोंथांमोना नैबेयावहाय क्लिक होनो नांगोन आरो आं बेवहाय क्लिक होनोसै। क्लिक होखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस श' जागोन आरो दानिया बेवहाय नोंथांनि जि रेजिस्ट्रेसन मबाइल नाम्बार, नोंथाङा सिगाङाव जि मबाइल नाम्बारखौ होनानै अनलाइन एप्लाइ खालामदोंमोन, बेखौ नोंथाङा नैबेयावहाय होफिननो नांगोन आरो बेनि उनाव नोंथांनि जि मबाइल नाम्बाराव OTP थांगोन दे लोगोफोर। OTP थांगोन आरो नोंथाङा जि मबाइल नाम्बारखौ होनानै अनलाइन खालामदोंमोन, बेवहाय नोंथांनियाव OTP थांगोन आरो आं बेवहाय जायखिया मोनसे मबाइल नाम्बार होनोसै सिगाङाव अनलाइन खालामनायनिखौ आरोना। आं बेवहाय होनोसै। होखांनायनि उनाव बहायखांनायनि उनाव नोंथांमोना नैबेवहाय गेट OTP आव खनसे क्लिक खालामनानै होदो दै। नैबे गेट OTP आव खनसे क्लिक खालामनानै होदो आरो खालामखांनायनि उनाव नोंथांनि मबाइल नाम्बाराव OTP थांगोन आरो नैबेवहाय OTP फैबाय। दानिया नोंथाङा OTPखौ नैबेवहाय लिरनानै होदो आरो बेवहाय टाइप खालामनानै होदो। आं खालामनानै होनोसै बेवहाय। टाइप खालामनानै होबाय OTPखौ। बेनि उनाव नोंथांमोनाव नैबेवहाय गाहायाव केपचार कड दंना, बे केपचार कडखौ नोंथाङा गाहायाव थुनानै होदो आरो आं बेखौ थुनानै होनोसै जेरै दं ओरैनो। बेनि उनाव नैबे साइनिं अपसनाव क्लिक खालामनानै होदो आरो नैबेवहाय बेयाव क्लिक खालामनानै होनोसै। थुखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे नोंथांनि जि डासबर्ड बा नोंथांनि जि प्रफाइल, बेयो बेवहाय श' जागोन दे आरो नोंथांनि नाम बेवहाय श' जाजोबगोन। दानिया नोंथांनिया एक्टिभ ना इनएक्टिभ, बेखौ नोंथांमोना नैबेवहाय नुनो मोनगोन आरो दानिया नोंनि बे मबाइल नाम्बार मोनसेजों साबैसे मानसिनि अनलाइन एप्लाइ खालामदोंमोन, बेखौबो नैबेवहाय नुजोबो आरो लोगोफोर। नैबेखौ नायनानै लाबानो जाबाय। बेनि उनाव नोंथांमोना नैबे खनानि जि 3 डट दै लोगोफोर, नैबे 3 डटआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै हो। क्लिक खालामखांनायनि उनाव मोननै अपसन ओंखारगोन दे लोगोफोर। मोननै अपसन ओंखारगोन। मोनसेया जादों मा, निउ एप्लिकेसन, गोदानै एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना बेयाव क्लिक खालामबाथाय, आरो भिउ एप्लिकेसनाव होयोब्लाथाय नोंथाङा नोंथांनि स्टेटासखौ नायनो हागोन आरो दानिया आङो भिउ एप्लिकेसनाव होनोसै। भिउ एप्लिकेसनाव होनाय लोगो लोगोनो नोंथांनि जि स्टेटास बियो बेवहाय श' जाबाय। दानिया नोंथांमोना नैबेखौ नायदो, नोंथांनिया मा जानानै दङनो
मोनसेया जादों एप्रुभ, माने आंनि जि मबाइल नाम्बारजों जाय बिथांमोना बानायदोंमोन बिथांमोना बेवहाय मोनसेया एप्रुभ जानानै दं आरो सासेनिया मा जानानै दंनो रिजेक्ट जानानै दं दै लोगोफोरनि नायनानै लाखा, सासेना रिजेक्ट जानानै दं। बेवहाय मानि थाखाय रिजेक्ट जादों बेखौ रिजनखौ बेवहाय खोन्थायाखै, अब्लाबो माने सासेनिया रिजेक्ट सासेनिया एप्रुभ जानानै दं आरो लोगोफोरनि। दानिया आं रिजेक्टखौ नायनो खनसे, नैबेयाव रिजेक्टखौ अपेन खालामनानै नायनो आं, नै बिथांनिया रिजेक्ट जानानै दं। माब्ला रिजेक्ट जानाय रिजेक्टनि डेटखौबो बेवहाय होखाना दोनदो दे लोगोफोर। नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर बे स्वच्छ भारत मिशन अर्थात टयलेटआव एप्लाइ खालामदोंबा दासिमबो जुदि गाव गावनि स्टेटासखौ नायनानै लायाखैब्ला थाबैनो नायनानै ला आरो लोगोसे चेक खालामनानै नोंथांनिया रिजेक्ट जादोंना एप्रुभ जादों बेखौ नाय। मानोना जि जोंनो टयलेट बानायनायनि जि रां, बे रांखौ मानि सरकारा, भारत सरकारा जोंनो सोनानै हरगासिनो दङ लोगोफोर, मानि बारा सम गैला। बेनिखायनो नोंथांमोना बेखौ थाबैनो चेक खालामनानै लोगोसे नोंथांनि जि रिजेक्ट जानाय फर्म, बे फर्मखौ मानि माबोरै सलिउसन खालामनानै लानो हागोन, माबोरै बे रिजेक्ट जानाय फर्मखौ जों गोदानै एप्लाइ खालामफिननो हागोन, बेखौ नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांबाय था। दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। गोजोन्थों, थेंक इउ, बाय बाय।